Early in the morning नोंथांमोन बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आरो आंनि बे गियान ब्लग्स इउटिउब चेनेलनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावबाय। दिनै 22 जानुवारि 26 जानुवारि बेवहाय दिनै सरस्वती फुजाबो बिनिफ्राय आरो रिपाब्लिक डे। अब्ला जों स्टार्ट खालामबायबो नै हाबायना हायाखै हाबाय कनिराज जाबाय नैबे सरस्वतीनि सानसे सिगां समनि खामानि मावनाय गासै फरायसाफोर ज' खौसे जानानै खामानि मावदों। जोब्बायानो खामानिया मावै मावै जोब्बायानो बेखिनिल'सै आरो बिनिफ्राय गाबोन फुङावथ' हास्लाबाना बेनि थाखायनो बाथौबो दुमनो मानसि लेंहरखादों लेंहरबाय ओमफ्राय बिथांमोनाबो फैनानै बिराद मोजां लुबाय बानायबाय। ओमफ्राय माबाया जोब्बाय फोरबोआ जोब्बाय हाबायानोसै दुमनायाबो जोब्बायानोसै। दैनाथ' जोबाखै दानिया बैयाव जाबावगोन गामिनाव बिनिफ्राय माखासे स्टाफ नांगौखौ स्टाफखाबायबो आनसलिक जाबाय आरोना सानसे सिगाङावनो स्टाफबाय बिनिफ्राय जाहाथे फुजा खालि जाहाथे गोरलैयैनो थाब हायो बेनि थाखायनो बेखौ सुखांबाथाय जोब्बाय माखासे खामानिखौ मावहोनानै दोनखाजोबनाय जादों। लोगो सारमोन आरो फरायसा फरायसुलिफोर दिनै बे हाबाफारिखौ दैदेनलांनो थाखाय आंखौ दायित्व होनायलाय आं दैदेननो आखायाव लाबाय। दा बेजों लोगोसे आं दा बे फिरफिलाखौ उरायहोनो थाखाय वेस्टिं खालामनो थाखाय जोंनिनो एकदम सकाले आइसे ना 6टा बाजार दे नैबेखौ फरायसाफोरनि बिजाब बावगोन ओंखायनो बेन्चखौ सुहोबाय। दे नै आंबो दंबावो सुखा दे रोङा होननाया माथो बिराद मोजां साइज जाबाय बेखौनो रोगा होनबावदोंमोन ना गोबावासोमोन ना औ दालाय खथ' मोजां जाबाय ना बारा नालाय बेखौनो रोङासो जाबावो। अब्ला स्टार्ट जानोसै जोंनि आस्राबारि एमपि स्कुलाव माने सरस्वती फुजाखौ मोननै होयो। मोनसेया जाहैबाय ब्रह्मनि खान्थिजों आरो मोनसेया जाहैबाय बाथौनि खान्थिजों। बाहाय खावसे खावसे फरायसाफोर दङ दा बेनि थाखायनो माने मोननैबो हान्जायावनो होनाय जायो आरो दा सिगांनिफ्रायनो सोलिबोबाय थाबाय हिसाबै माने दा माने नागारनोनो हायाखै आरो माखासे बाथौनि दं आरो माखासे जैग' होयो दा बिदिनो सोलिगासिनो थायो आरो।
Thế đâu, thắp thắp đi. Thằng tới trong đó tôi chạy tới tâm trạng đầu ra rồi sao chưa ôi hôm có tăng một lấy trong cả tăng 울산 우등당 민폐 캠페인 산 울산 우배당 sudah sebar mama menjadi Kodina mama menjadi Susmita Puri ada Miss Lina mama menjadi Kota nungah Puri sih Puri Ompray ingkialai Mana boleh sih dulu Mama menjadi Mah tu sah Kota nungah berapa Puri sih Oh Puri Mama ji Puri asal nasi ya Ada ada mana sih 아야 힘으로 내 힘쓰리 에이 오버 당지 그 미치카 Sampai lamun kia he kia he Rani kata thang baik Oh deh Aduh lila boleh. Koneras deh Gia đình bây giờ khát đừng mau xem hang ra đã xem ra đây này nướng thắt luôn á mau xem hang ra mau xem hang ra rút đi sát đi Kan sih. oh mau xem hang ra tadi biसोरबो kelas ini आलासिफोरखौ जाहोजोबनानै दासो मोनजाबाय मोनसेल' लादों नामा सरसथिनि नामाव बुरजा जादोलाय मोना नोंसिना ड्रेसा हाथायाव नङा माने नोंसोर सानैजों ज' थांना बायखादों ना माबे आलदा आलदा बायदों दे जोबथानि ग्रुप फट' लानो नागिरदों जोबथा बिदायनि सरस्वती फुजानि
सोर खेबगोन दिनैनि बे सरस्वती फुजानि भिडिअ बेखिनियावनो जोब्बाय दा बिदिबा भिडिअखौ नायजोबनायनि थाखाय नोंथांमोन बयनिसिमबो आंनि बे गियान ब्लग्स इउटिउब चेनेलनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावनानै बेयावनो बिदाय लाथ'नाय जाबाय दा बिदिब्ला बाय बाय